बिथाङा सासे एखेबारे निर्दोषी मानसि बेखौ जोङो 0.01%बो बाहाय सन्देह गैया जे निर्दोषी मानसि पुलिसा हमनानै लांखानाय बेखौ नायगार थानायाव हरसे दोनखांनानै सानसे दोनखांनानै मोनाबिलियाव माने हर गेजेराव लाबोनानै आरोबाव गावथारफैनाय बे कुनु दिन बियो गनायजाथाव बाथ्रा नङा बियो एक्सट्रिमिस्ट नङा एक्सट्रिमिस्टखौ गावथारदों होननाय एक्सट्रिमिस्टजों गावलायदों होननाय बाथ्राया कुनु दिन गनायजाथाव मानिनानै लाथावथाव बाथ्रा नङा बेबायदि अयनाय अयथासारि मनोभाब लानानै बर'फोरखौ गावथारनाय हाबाफारिया जालांबाय थानो हाया बेनि थाखायनो बर'फोरनि दल संगठन दैदेनगिरिफ्रा बयबो गसंथानानै होबथानायनि राहा लामाखौ लानांगौ जे आसाम गभर्नमेन्टआ नैबे गावथारनायनि सायाव ओरैनो गावसोरनि बिबानखौ एरायनानै थाबा जानाय नङा BTC गभर्नमेन्टआ ओरैनो एरायनानै थाबा जानाय नङा सरकारा दिनै बिथांमोनखौ मानो जोथोन लायाखै बिथांमोनखौ मानो आलाय-आथानि खालामदों मानो दायित्व लायाखै मानो पुलिसाव मानो आर्मियाव मानो पारामिलिटारि CRP BSFआव दासिमबो सासेबो एपइन्टमेन्ट होनो हायाखै रिक्रुटमेन्ट होनो हायाखै सरकारनि साख्रि PWD इरिगेसन एग्रिकालचार बेफोराव मानो दासिम साख्रि सोनानै बिथांमोनखौ रिहेबिलिटेसन होनो ना आसाम गभर्नमेन्ट ना BTC गभर्नमेन्ट दिनैसिम मानो दाबो लायाखै 4 ग्रेडनि साख्रियावब्लाबो थिसननांगौ 1 लाख साख्रि दं जों इमिडिएटलि रिलिज करक ইমিডিয়েটলি কমসে কম সারেন্ডারি NDFB সকলের কারণে অসম সরকারে 1 লাখ চাকরির পৰা রিলিজ করে দিয়ক BTCनि বাহাগোआ बेसेबां दं BTC गभर्नमेन्टनि आखायाव बे 1 लाखआव बेसेबां मोनगोन BTC गभर्नमेन्टआ बे जोंनि सारेन्डारि NDFB बिदा फंबायफोरखौ 3rd ग्रेड 4th ग्रेडआव जा दङ जायखौ जाय क्वालिटी दं क्वालिफिकेसन दं बे मथे एपइन्टमेन्ट होनायनि बेबस्थाखौ मान खालामनो हायाखै BTCआ 3rd ग्रेड 4th ग्रेडनि सायाव गावनो एपइन्टमेन्ट होनो हानाय क्षमता दङ आसाम गभर्नमेन्टनि पारमिसननि दरखार गैया आसाम गभर्नमेन्टजों सावरायनांगौनि दरखार गैया BTC गभर्नमेन्टआ गावनो 3rd ग्रेड 4th ग्रेडआव साख्रि होनो हायो मानो दिनैसिम होआखै आरो बे जोंसारनि न'खरा दिनैहाय एकदम जेबो गैया थानो गैया थाबैनो BTC गभर्नमेन्टआ गंसे RCC न' लुना होफैनांगौ बिथांनो फायखाना लुना होफैनांगौ RCC न' लुना होफैनांगौ बे न'खराव आं बेखौ खावलायबाय बेनि दायित्वआ BTC गभर्नमेन्टनि कारन जोंनि गभर्नमेन्ट जोंनि सिथ्लायाव दङ जोंनि सिथ्लानि गभर्नमेन्टआ प्रथम दायित्व लाग्रोनांगोन जोंनि नर्थ मोखाङाव थानाय जोंनि गभर्नमेन्टआ बर'फोरनि गभर्नमेन्टआ बर' फिसाफोरखौ गावथारनायनि हेंथायै प्रथम दायित्व लाग्रोनांगोन बिथांमोनहा जेरैखि नारसिननांगोन आसाम गभर्नमेन्टखौ CBIनिफ्राय थाबैनो हो जों दिनैहाय हाग्रामा महिलारि बिथांनि बिथोन मथे BPF हान्जानि MLA आरो MCLAफ्रा ज' जानानै जोंसार बसुमतारीनि बे दुखुथिया न'खराव नुजाफैनानै दुखुथिया न'खरनि बिसि फिसा बिमा बिफाजों जोङो दान्दिसे जोंनि दुखु मोननायखौ फोरमायफैनायजों लोगोसे बिथांमोननो गोसोआव बोलो होनो थाखाय आरो बे अयनाय भाबै गावथारनाय पुलिसनि बे मुगैथाव हाबाफारिखौ बोरैहाय होबथानो हायो बेनि थाखाय जोङो जयैनो हेफाजाब होनो गसंफैदों आरो जोङो दिनै न'खराव फैनानै बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरजों बयजोंबो जोङो सावरायलायनायनि गेजेरजों जों मिथिदों जे बिथाङा सासे एखेबारे निर्दोषी मानसि बेखौ जोङो 0.01%बो बाहाय सन्देह गैया जे निर्दोषी मानसि पुलिसा हमनानै लांखानाय बेखौ नायगार थानायाव हरसे दोनखांनानै सानसे दोनखांनानै मोनाबिलियाव माने हर गेजेराव लाबोनानै आरोबाव गावथारफैनाय बे कुनु दिन बियो गनायजाथाव बाथ्रा नङा बियो एक्सट्रिमिस्ट नङा एक्सट्रिमिस्टखौ गावथारदों होननाय एक्सट्रिमिस्टजों गावलायदों होननाय बाथ्राया कुनु दिन गनायजाथाव मानिनानै लाथावथाव बाथ्रा नङा बेवहाय एखेबारे गोथां गोथिं दाय गैयै मानसिखौ हमनानै लाबोनानै दाउ अमा सैमा अमाबायदि गावथारनाय जादों जेखौनोखि जोङो कुनु दिन सह्य खालामनो हाया आरो बेनि थाखाय जों दिनै बेबायदि अयनाय अयथासारि मनोभाब लानानै बर'फोरखौ गावथारनाय हाबाफारिया जालांबाय थानो हाया बेनि थाखायनो बर'फोरनि दल संगठन दैदेनगिरिफ्रा बयबो गसंथानानै होबथानायनि राहा लामाखौ लानांगौ आरो जोंबो जोंनि BPF हान्जानिफ्राय जों MLAफ्राबो जों लाबाय थागोन दा आंनि दाबिया बेसो जे आसाम गभर्नमेन्टआ नैबे गावथारनायनि सायाव ओरैनो गावसोरनि बिबानखौ एरायनानै थाबा जानाय नङा BTC गभर्नमेन्टआ ओरैनो एरायनानै थाबा जानाय नङा जे जोंनि सारेन्डारि NDFBफ्रा दिनै सुक्ति जानानै फैनायनि उनाव दासिम थिग मथ' रिहेबिलिटेसन मोनाखिसै बिथांमोननि केसआ दासिम माने जोबाखिसै बिथांमोनहा थांनानै थानायनि बिसि फिसा खांनाय न'खर खांनायनि जेबो राहा लामानि
बिथांमोननि गेजेराव नुवाखसै बा मोनाखसै जायनि थाखाय दिनै बिथांमोननि संसार बिथांमोननि न'खर बिसि फिसा खांनायाव गोबां हाहाकार गोबां जारला बिथांमोनहा बिनि मोगा मोगि जानो गोनां जाबाय जाय जेरै हागौ ओरैहाय माने फिसा फिसौ जेखौ मोन्दों बिजनेस खालामनानै जानो गोनां जादों सरकारा दिनै बिथांमोनखौ मानो जोथोन लायाखै बिथांमोनखौ मानो आलाय आथानि खालामदों मानो दायित्व लायाखै मानो पुलिसाव मानो आर्मियाव मानो पारामिलिटारि CRP BSFआव दासिमबो सासेबो एपइन्टमेन्ट होनो हायाखै रिक्रुटमेन्ट होनो हायाखै सरकारनि साख्रि PWD इरिगेसन एग्रिकालचार बेफोराव मानो दासिम साख्रि सोनानै बिथांमोनखौ रिहाबिलिटेसन होनो ना आसाम गभर्नमेन्ट ना BTC गभर्नमेन्ट दिनैसिम मानो दाबो लायाखै सिगांनि 2003 BLTआ जेब्ला सुक्ति खालामदोंमोन एबसुआ जेब्ला सुक्ति खालामना फैदोंमोन लोगो लोगो जोङो जोंनि सारेन्डार जानाय BLT बिदा फंबायफोरखौ आर्मि पुलिस मिलिटारि CRPF BSFआव जों थिसनदों 4 ग्रेडनि साख्रियावब्लाबो थिसननांगौ 1 लाख साख्रि दं जों इमिडिएटलि रिलिज करक ইমিডিয়েটলি কমসে কম সারেন্ডারি NDFB সকলের কারণে অসম সরকারে 1 লাখ চাকরির পৰা রিলিজ করে দিয়ক এবজর্ব করে দিয়ক এপয়েন্টমেন্ট हो আসাম গভর্নমেন্টआ 1 লাখ চাকরি होगोन होनना बुंदों BTCनि बाहागोआ बेसेबां दं BTC गभर्नमेन्टनि आखायाव बे 1 लाखआव बेसेबां मोनगोन BTC गभर्नमेन्टआ बे जोंनि सारेन्डारि NDFB बिदा फंबायफोरखौ 3rd ग्रेड 4th ग्रेडआव जा दङ जायखौ जाय क्वालिटि दं क्वालिफिकेसन दं बे मथे एपइन्टमेन्ट होनायनि बेबस्थाखौ मान खालामनो हायाखै BTCआ 3rd ग्रेड 4th ग्रेडनि सायाव गावनो एपइन्टमेन्ट होनो हानाय क्षमता दङ आसाम गभर्नमेन्टनि पारमिसननि दरखार गैया आसाम गभर्नमेन्टजों सावरायनांगौनि दरखार गैया BTC गभर्नमेन्टआ गावनो 3rd ग्रेड 4th ग्रेडआव साख्रि होनो हायो मानो दिनैसिम होआखै मानो नेग्लेक्ट खालामनानै थादों बिथांमोनहा दिनै माबोरै थांनानै थागोन जों नेताफ्रा जों दैदेनगिरिफ्रा जेरै गोसोरै थांनानै दं बे निरीह दुर्भगिया एखेबारे बिराद गरिब बे जोंनि बिदा फंबाय NDFB सारेन्डारफ्रा माबोरै सोलिगोन बेखौ खालामनो हायैया दिनैनि BTC गभर्नमेन्टनि सासन खालामनायाव बिथांमोनहा फेलें जानायखौनो बुजायो होनना आं सानो आरो बिथांमोनहा जेबो दायित्व लायाखै केस उइथड्र जायाखै दाबो बे थिग नङा बेबायदि जानो नाङा बेखायनो आं खावलायगोन जे थाबैनो जोंनि सारेन्डारि NDFB बिदा फंबायफोरखौ सरकारि साख्रियाव BTC गभर्नमेन्टआ आसाम गभर्नमेन्टखौ नेयालासे गावनि बाहागोआ जेसेबां दं बेखौ बिना लानानै एपइन्टमेन्टखौ होनांगौ आरो बेजों रिहाबिलिटेसननि बेबस्था खालामनांगौ आरो बे जोंसारनि न'खरा दिनैहाय एकदम जेबो गैया थानो गैया थाबैनो BTC गभर्नमेन्टआ गंसे RCC न' लुना होफैनांगौ बिथांनो फायखाना लुना होफैनांगौ RCC न' लुना होफैनांगौ बे न'खराव आं बेखौ खावलायबाय जास्टिस हिसाबै जों मिथिगौ जिहेतु दाय गैया निर्दोषि खातार एकदम फुरा एखेबारे स्पष्ट खोथा बेनि थाखायनो CBI इनकुवारि जेरैखिया खालामनांगोन CBI इनकुवारिनि दारैसो जों दिहुननो हागोन आसल घटनाया मा बेनि थाखाय CBI इनकुवारि मोनहोनांगौनि दायित्वआ आसाम गभर्नमेन्टखौ नारसिननानै प्रेसार होनानै बेनि दायित्वआ BTC गभर्नमेन्टनि कारन जोंनि गभर्नमेन्ट जोंनि सिथ्लायाव दङ जोंनि सिथ्लानि गभर्नमेन्टआ प्रथम दायित्व लाग्रोनांगोन जोंनि दरखौ मोखाङाव थानाय जोंनि गभर्नमेन्टआ बर'फोरनि गभर्नमेन्टआ बर' फिसाफोरखौ गावथारनायनि हेंथायै प्रथम दायित्व लाग्रोनांगोन बिथांमोनहा जेरैखिया नारसिननांगोन आसाम गभर्नमेन्टखौ CBI इनकुवारि थाबैनो हो